Hai, खुलुमबाय, आङो महेन्द्र, एडुटेनार आरो मोटिवेशन स्पिकार। दिनै मानसिफोरनि एबा सुबुंफोरनि इनकाम एबा आरजिनायनि जिखिनि थाखो बेखौ जों सावरायनो। आरजिनायखौ लानानै मानसिफोरखौ मा थाखो एबा आरजिनायखौ मा थाखोआव रानजायो, मानसिनि आरजिनायखौ लानानै मा थाखोआव रानजायो। सरासनस्रायै जों जिखिनि आरजिनाय नुदों बेनि बागैनो जों मोजाङै सावरायगोन। गुबै आरजिनायखौ मोनथाम बाहागोआव रानजायो। मोनसेया जाबाय इंराजि रावाव आर्न इनकाम होनो, मोनसेखौ आर्न इनकाम, मोनसेखौ होनो पर्टफलिय' इनकाम आरो थामथिखौ होनो पेसिभ इनकाम। फै बे बाथ्राफोरखौ जों बर' रावजों एबा जोंनि बिमा रावजों मिथिनो नाजा। आर्न इनकाम माने गाव डिउटि मावनानै, देहायारि डिउटि होनानै, मेन्टेलि डिउटि होनानै, गाव खुथार मावनानै जि आरजिनाय जायो, बे आरजिनायखौ आर्न इनकाम बुंनाय जायो। बेनिफ्राय नेक्स्ट इनकामा जाबाय पर्टफलिय' इनकाम। बे पर्टफलिय' इनकामा जाबाय खायसे गोरोबथानि जोहै, जेरै LIC, मिउचुवेल फान्ड, बन्ड ट्रेडिं, बन्ड इनभेस्टमेन्ट, माखासे दङ आरो जायखौ एग्रिमेन्टनि थ्रुयै जों गुबुन बिजनेसफोराव फैसा बाहायनानै आरजिनाय जायो, पर्टफलिय' इनकाम। आरो मोनसे इनकामा जाबाय पेसिभ इनकाम, जाय इनकामा गावनो गाव फैबाय थानाय खामानिखौ मावो। जेरै बेवहाय बिगोमाया थाबाय थानो गोनां, एबा जाय इनकाम खालामो बेयो थाबाय थानो गोनां गैया आरो। जेरै बिदिन्थि बेखौ बहुद मोजाङै मिथिजायो। जेरै हमना ला आं मोनसे न' बानायना दोनबाय, भारानि थाखाय न', मोननै मोनथाम मोनब्रै जेसेबां रुम हायो बेसेबां बानायना दोनबाय। बेनि उनाव जि रुम भारा होनानै आं मोनबाय थागोन, आंहा बेयाव जेबो डिउटि थाला। बेबायदि जुदि इनकाम फैबाय थानाय खालामहोनो हायो, बे इनकामखौ पेसिभ इनकाम एबा गावनो गाव फैनाय इनकाम होनजायो। बिजनेसफोराव बेखौ मावजायो। बिजनेसखौ सुरु खालामनानै बेयाव मेनेजार दोनबाय, एमप्लयि थाबाय, बिजनेसनि खामानिया सोलिबाय थाबाय, गाव गेजेर गेजेर खबर लाबानो जानाय एबा सिस्टेमखौ एसे नोजोर होबानो फैसाया जुदि फैबाय थायो, आरजिनाया जुदि फैबाय थायो, बेबायदि आरजिनायखौ पेसिभ इनकाम बुंनाय जायो। दा बेखौ सावरायनायाव मोनसे बाथ्राखौ आं रायजोफोरनो बुंनो थाखाय मेनलि बे भिडिअखौ बानायनाय जादों। बे मोनथाम आरजिथायनि गेजेराव बबे मोनसे आरजिथायजों बांसिन धोनिसिन जानो हायो आरो मोजांसिनै टाइम मोननो हानाय, आरजिहोनानैबो टाइम मोनबाय थानाय, फ्रि टाइम मोननाय बबे आरजिनायाव जायो, बेखौ जों मिथिनाया मोजां। आरो बे मेनलि माजों जायो? पेसिभ इनकामजों। गावनो गाव जेन जा सिस्टेम बानायना दोनदों, जा आइडिया बाहायना दोनदों, बे आइडियानिफ्राय फैसाया फैबाय थायो। नाथाय मोनसे बाथ्राखौ जाहैबाय, जोंनि आथिखालनि सोलोंथाइ, समाज, न'खर, जिखिनि खुंथायारि सोलोंथाइ दङ, बेफोराव जोंखौ जास्ट आर्न इनकाम एबा खुथार मावना जि इनकाम आरजियो, गाव डिउटि होथाब मावना जि आरजिनाय जायो, बे आरजिनायावसो गोसो होथाबनाय नुयो। बे आरजिनायखौ जों बारा लेभारेज खालामजाया। मानो होनबा बेवहाय आंनो थाथारनांगोन, आंनि आखाइ मोननैजोंनो, आंनि मोनसे ब्रेनजोंनो बे आरजिनायखौ आं मावथारनांगोन। पर्टफलिय' इनकामाव जाहैबाय, बेवहाय आं एग्रिमेन्टल' खालामना दोनदों, जायाव आंहा बारा खामानि थाया। थेवब्लाबो आरजिनायनि जि दोहौ, जा सिस्टेम, आरजिनायनि जा बुरजा आरजिनांगौमोन, बे आरजिनायनि राहाया एसे आंनि आखायाव थाया आरो आं बिगोमानि आखायाव थाया। मानो होनबा गुबुनजों मोनसे एग्रिमेन्ट खालामना फैसाखौ एबा
आरजिनायनि जि आइडियाखौ जों मा खालामना लानाय जायो, बानायना लानाय जायो। बेवहाय आंहा बारा कन्ट्रल थाया। नाथाय पेसिभ इनकामाव जायखौ आंनि थ्रुयैनो बानायनानै आंनो मानसिफोरखौ दोननानै एबा आंनो न'खौ बानायनानै आंनि इनभेस्टमेन्टखौ बानायनानै जुदि बेखौ आरजियो अब्ला गोसोबायदि इनकाम खालामजायो। मानोना बेयाव लेभाराइज जागोन। मोनसेल' ब्रेन थानाय नङा, मोननैल' आखाइ थानाय नङा, सासेल' मानसि नङा। थारमाने गोबां मानसिफोरखौ आंनि बे सिस्टेमाव, आरजिनायनि सिस्टेमाव बाहायनानै गोबां मानसिनि लेभाराइज खालामनानै बेबायदि मेसिनजों लेभाराइज खालामनानै आरजिनायखौ गोबां खालामनो हायो। थ' एसेबां मोजां जि पेसिभ इनकाम, बेनि सायाव जोंनि फ्राय मानसियानो सोलोंनाय जायोबा मोनथिया। बिखेखै गामि दफा एरियानि मानसिफोर बांसिन मोनथिया। जाय रांखान्थिनि बागै एक्सट्रा सोलोङाखै फ्राय मोनथिया। जों जास्ट मिथिगौ सरासनस्रायै आर्न इनकामखौल', फोथार डिउटि खालामना आरजिनायखौल'। आरो बेनि थाखायनो जोंनि इयुन जेनेरेसनखौ जों बेखौसो सोलोंबोबाय थायो। आर्न इनकामनि सायाव जायखौ डिउटि मावनानै आरजिथारनांगौ, डिउटि मावथारनांगौ, बेबायदि आरजिनायावसो बांसिन गोसो होयो। आथिखाल जुगाव बेफोरनि बिदिन्थिफोरा जब, साख्रि, सार्भिस, बेफोरो मेनलि जायो आर्न इनकामाव। बेबायदिनो खेथि मावग्राफोरा गाव जुदि खुथार मावो बेखौबो आर्न इनकाम मोनो। दुखानिफोरा, गलादारिफोरा जायफोरा गाव जनांगौ जायो, गाव गुबुन मानसिखौ बाहायनो हायाखै, बेफोरबायदि खामानिफोराव मा जायो, आर्न इनकामाव गोलैयो आरो बेफोरबायदि खामानि आरजिनाय। बेबायदिनो रकस्टार, खेलुवे, आर्टिस्ट जाय गाव मावो, गावनो खुथार डिउटि मावनांगौ जायो, बेबायदियाव आरजिनायखौ मा होननाय जायो, आर्न इनकाम होनो। जों बेवहायसो बांसिन नोजोर होयो, जायखौ जों माखासे मानसिजों मावजाया आरो गाव मावथारनांगोन बा लेभारेज खालामजाया। माखासे मानसिखौ खामानियाव बाहायजाया। मानो होनबा आंनि केपासिटिनि सायावसो सोनारगोन बे आर्न इनकामा। बेबायदियाव बेजों गोबां थाखा आरजिनाय नुनो थाङा एक्सुवेलि। आथिखालाव जुदि नोजोर होयो 100 वर्ल्ड रिचेस्ट मानसिफोरा बेबायदि आर्न इनकामजों धोनि जायाखै। आर्न इनकामजों टप 100आव मोनहैयाखै। बिथांमोना मोनहैदों मेनलि पेसिभ इनकामजों। आरो बिथांमोना एसेबां बिलियन थाखा आरजिनायनि, बिलियन थाखा खामायनायनि गेजेरावबो, बिलियन दोहोन आरजिनायनि गेजेरावबो बिजि जानो हायाखै। बिथांमोना फ्रि टाइम मोनो आरो गोबां फ्रि टाइम मोनो। मानो होनबा बिथांमोननि आरजिनाया पेसिभ इनकाम। थ' बे सेक्टराव जोंहा सावरायनो गोनां गोबां दङ। पेसिभ इनकामखौ बोरै बाहायो, पेसिभ इनकामखौ जों बोरै गिदिरसिम लांनो हायो, बोरैहाय खालामनो हायो, बेनि बागै जों उननि एपिसडफोराव जोबोद मोजाङै सावरायगोन। आरो दा गिबि जों नैबेखौल' मोनथिना लानि दिनै जोंनि जि इनकामनि थाखो बे जाबाय मोनथाम। खेबसे होनबावदों लास्टनि मोनसेया जाबाय गाव डिउटि मावना गाव हारसिङै जि आरजिनाय, बे जाबाय आर्न इनकाम। खुथार मावनांगौ आरो बेहाय। नेक्स्टआ जाबाय खायसे एग्रिमेन्टनि जोहै मा होनो रादायनि जोहै जि आरजिनाय, बे जाबाय पर्टफलिय' इनकाम। आरो जाय इनकामखौ आरजिनायाव आरजिग्राया गाव थायाबाबो जायो, हारसिंनो फैबाय थायो। बिगिनियाव एसे खस्थ' खालामनांगौ, उनाव जेन थायाबाबो जायो। बेबायदि थायाबाबो जाहैयोबा अट'मेटिक रां फैबाय थायो बा धोन फैबाय थायो। बेखौ मा बुंनाय जायो, पेसिभ इनकाम होननाय जायो। बा जों साक्सेस आरो गोबां टाइम आरो खुसि संसार जायोबा मानसि हिसाबै खुसि थानोबा बे पेसिभ इनकामावसो नोजोर होनांगौ। दा बेनि सायाव नोजोर होथाराखै। बेखौ मोजाङै सोलोंनानै नोजोर होगोनखौ आंनि आसा थाबाय। आरो बे आसाजोंनो दिनै दोनथ'नोसै। खुलुमबाय, गोजोन्थों।